बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ बङाइगावआव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरि हमदों। मैया बङाइगावनि सौरागुरियाव गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय फालांगिरिखौ जगेन बिश्वास होननानै पुलिसा मिथिहोदों। बङाइगाव पुलिसा अपारेशन खालामनानै बे फालांगिरिनिफ्राय 1 किल'ग्राम गान्जा बोखांनो हायो। सौरागुरियाव थानाय गावनि साहा दखानावनो फालांगिरिया गोलाव समनिफ्रायनो गान्जानिबो फालांगि खालामबोदोंमोन। नैथियाव दङ कभिडजों मावरिया जानाय खुदियाफोरनो दानाव 3,500 रां होगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया मावरिया खुदियाफोरनि थाखाय शिशु सेवा बिथांखि फोसावदोंमोन। जाय मावरियाफोरनि बिमा बिफाया कभिडआव जिउ खोमानो गोनां जादों, बे गथ'फोरनि थाखाय सरकारा दानफ्रोमबो 3,500 राङै होनाय जागोन होननानै गुवाहाटी स्टाफ कलेजाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलाव बे बाथ्राखौ फोसावदों। गिबि मन्थ्रि बिथाङा बुंबावोदि जुदि नखरनि सासेल' खामायग्रानि जिउआ खहा जादोंब्ला बिथांमोननि नखरनो दान मोनफ्रोमबो 3,500 राङै पेन्सन होनाय जागोन होनना फोरमायदों। थामथियाव दङ मुंदांखा फावखुंगुर कमल लाहारीनि देहायाव कर'ना पजिटिभ। हादरनाङै कर'ना भाइरासनि सन्देरनाया सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो। मोनसे समनि बयजोंबो मिथिजानाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर कमल लाहारी बिथाङा मुलुगनां साग्लोबसारनाय कर'ना भाइरासजों नाख्रेबजानानै गुवाहाटीनि आयुष चन्द्र देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। ब्रैथियाव दङ मुम्बाइआव सासे बर' लाइमोननि रुंसारि। महामारी कर'ना भाइरासजों मुम्बाइआव बर' सुबुंनि जिउ गोमायो। सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि खग्रा कछारी गामिनि थागिबि बिफा पुनिराम बर' आरो बिमा कल्पना बर'नि सेथि फिसाज्ला महेन्द्र बर'आ गावनि नखरखौ लाना रैखाथि आरो फसंथाननि थांखिखौ लाना कम्पानियाव रां आरजिनो थांनायाव कभिडजों गाग्लोबजानानै MGM देहा फाहामसालियाव मैया रुंसारि जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 7 साननिफ्रायनो बिथाङा लोमजादोंमोन। बिनिनो लासै लासै बारा जानायखौ नुनानै लोगोफोरा MGM देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो लाबोदोंमोन, नाथाय बिथांखौ रैखाथि होनो हायाखैसै। बाथियाव दङ बाक्सानि सिमला ओनसोलाव सानै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे ड्राग्स लागिरिफोरखौ हमदों। बाक्सा जिल्लानि सिमला थानानि पुलिसा सानै ड्राग्स फालांगिरि आरो 4 ड्राग्स लागिरिफोरखौ हमदों। ड्राग्स लागिरि 4 सिमला थानानि ओनसोलनि आरो ड्राग्स फालांगिरि 2 बरपेटा जिल्लानि होनना पुलिसा मिथिहोयो। हमजानाय ड्राग्स फालांगिरि 2खौ आमिनुल खान आरो नबकेश खान होननानै सिनायथिनो हादों। ड्राग्स लागिरिफोरखौ दैमालु बसुमतारी, दैमासा नार्जारी, मिरक रय आरो सुथां दैमारी होनना मिथिहोदों। ड्राग्स फालांगिरि आरो लागिरिफोरनिफ्राय पुलिसा 6.29 ग्राम हिर'इन, गं 13 मबाइल हेन्डसेट, गं 7 सिरिन्ज आरो मोन 68 ब्राउन सुगारनि कन्टेनार बोखांनो हायो। दथियाव दङ क'क्राझार थुरामारियाव दुंहाव थासारि। मैया सानजौफुनि 10:30 समाव क'क्राझार जिल्लानि बालाजान तिनिआलि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय थुरामारि गामियाव मोनसे सोमोनांथाव जाथाय आरो दुंहाव थासारि सोमजियो। जाम्फैनि लांदां जायगा हा बाहागोआव आबाद मावनाय आरो हा बाहागोखौ आवग्रिना लानायाव थुरामारिनि गंनै गामिनि गेजेराव दान्थे बिदान्थे दुंहाव थासारि सोमजियो आरो जाथाय थिलियाव पुलिसा हरखाबै नुजाथि होयो आरो थासारिखौ सुग्लायहोयो। बालाजान तिनिआलि पुलिस आउटपस्टनि बिबानगिरिया मिथिहोनाय बादिब्ला दैसानि आबाद मावनाय आरो हा आवग्रिग्राफोरखौ लानानै मोनसे समाजारि मेल खुंनाय जादोंमोन, नाथाय मोननै हानजानि गेजेराव हाखौ लानानै बुलाय सुलाय जायो होनना फोरमायो। बे जाथायाव सासे गावबुराजों लोगोसे 4 सुबुंफोरा जोखोम जानाङो होनना बुंथियो पुलिस बिबानगिरिया। स्निथियाव दङ गावनि फिसाजोखौ 40,000 राङाव फाननो थांनायाव हमजादों। सासे बिफाया गावनि आंगो उन्दै फिसाजोखौ 40,000 राङाव फाननो थांनानै हमजानाय जाथाया आसामनाङै सोमोनांहोदों। बिफाया गावनि उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ फाननो होनना मरान डिब्रुगड़ जिल्लानिफ्राय अरुणाचल प्रदेशसिम लांखारनो थांनायाव हमजादों। बे जाथायनि सायाव मरान थानानि पुलिस आरो अरुणाचल प्रदेशनि पुलिस बिफाननि हेफाजाबजों सानै सुबुं 42 बोसोर बैसोनि राजु नायक आरो 38 बोसोर बैसोनि बिनन कर्माकारखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।